हेलौ लोगोफोर नै मावथिफोरा मावलायबाय बेसर मारा होलायबाय नै आमाका नै दंबावसो जाबखो नै मावनायानो मावनाय मावै मावैनो दारि सारि गाजिनानै बोरायराय जालांजोबो मानसिफोरा हिनजावल'सो मोननो रोङाखै रावबो जाग्राल'सो गैया मावनायाथ' अयथासार मावबाय जोङो बा खामायनायाबो खामायबाय जाग्रा जाख'नो हाया ओमफ्राय नलनि सायाव आमला नै बेफोरसो मावथि नुवाखै नै मावगासिनो दं नै आरो जाबखो दंबावसो नै एख'आनो जायाखै आरो नैयाव नागासिनो दं आरो नै बान्दुल नैयाव सानै दङ बेयाव नाबाय दं नैयावबो दामोलसे मारिबाय दं जोङो नै बिराद धामाका भिडिअफोरा नायलांबाय था नै ओइ लागाव दे जाग्रा नांगौ जोंनोबो सासे लानांसिगोन सासे गोदान बोसोरनि माथो रावबो नायसनथारा नै आग्लाय बिग्लाय मावैनो फैसाफोरासो दोननो जालायबाय जोङो नै जाख'लायनो हाया दे खाय माबायदि मोनदों मोजाङानो ना बिदिनो मावदाव होनबासो मावग्रा जालांसिगोन साइरि न' दे हो उफाय गैया मा खालामना जाबावनो फैसाखौबो गारख'लायनो हाया जोङो जाख'नो हाया जाग्रा नांगौलै जोंनो जाग्रा सोरबा फै जाख'नो हाया फैसा माखानि मावनायनि नै आरो बेसर फानबा मोनलायसिगोनसै गांलाब ने देग्रि जानो थोरलाय गथा गैया जोंनाव गथा आबौ गोदान मोननायनि नै खामायलायबायसो गैलाफ्रा गथानो जाख'नोसैया जोङो ओरैसो माबाफोराव बेंकआनो 6थासो दं खोमा जोंना इक' दं SBI दं दङ दे खोन्थाजोबनो हाया देनाङो थाखानि थफ्लाखौ बुनांगोन इक'आव 50 बायनायनि बाथ्रा दं दे फेनलायदो बोदोल' गुथि जौदे गुथि गैलै इयो साइखौनो दे नै गासै फैनाब्रा बोरै माइ खुंनानैलाय दे मावलायलाय एसे बानायो बिराद गिल'दों माथो मोना बापरे हाजार जोनाव माबा 10 जनसोआल' मोजां
खाफालानो गाज्रि नोंसोरना ओइ बाइक साखावग्रा गान्जा सोबग्रा इफोरखौसो मोजां नोंसोरना ना नङा थिगानो गोलैसोना थानायखौ नायनो रोङाना बेफोरबायदिखौ नुवालै साइजिया मासे दाब्ला दुब्लाद्राय ना हेमब्रं गोजासो मानसिफोरानो मा बावथिब्रा नुज' wah iman buja nabaय जोङो सान्दुं नायनायखाय एक नाम्बारावथ' बारो सारि नाम्बारावसो दं अलसियाया जिरायनानै थानाय दैमायाबो हालामोन इखो मावै मावै मेंबाय माथो नामाव गारलाय पतली कमेरी हाय हाय इरदना नुखायोब्रा नै बेसर बेगर ना गुथिनो बेगर होनो गुथिसो होनो खोमालाय बेगरसो नुरा बयन नांनो लायनो नामा बिदिनो मारा खांनानै सालिबाय आरो ना दे जोंसो होनना होनांगोनलै बेफोर थाखायबा होनना होब्रा माथो जानोखाय जोङो सिबगासिनो नै सिबगासिनो खुनु खोथा गैया सोंलायनांगोब्रा सोंलायनांगो जोंफोराव सोंलायनांगो मावनांगौ समाव मारा होखांनानै दा सालिलायबाय आरो ना जोङो नै खामानियानो खामानि मोनबाय आरो ना सेंग्राबाबो जिरायनो मोना सेंग्रा जिबनबाबो सेंग्रा समावनो मावना लाखायाबा उनावहाय जोंहा आन्दायगोन आरो ना आइफोर आफाफोर फिसाजोफोर दंबा हरबानो जाबाय जोंनो नै जोंफोरबायदि मावथि बिजामादै जोंफोरबायदि मावथि बिजामादै बहा मोनगोनलै आइखुनजोफोर नोंसाजोफोर दंबा हरबानो जाबाय जोंनो जोंबायदि मावथि मोनगोन ना मावनायानो मावनाय सानैखौ अलसियाना देखायबाय ओइ अलसियाफोरा जगासिनो अलसियाफोर बिसोरो